Dapat tamannya. मावथिफोर फैदों आरो महिलानि सोलोंथाइखौ लानानै जेसेबां मावथिफोर फैदों आरो लाइमोननि जेसेबां खामानि आफादगिरि नेहाथारि साफ्रोमखौबो आं फोरबो जिसुनि मुङैनो हामबाय होदों आरो आं बरायदों। गिबियावनो आरो आंजों आंनि न'खरजों हांख्राय जानानै आलासिफोर फैदों बिथांमोनखौबो आं आंनि गोसो गोरबोजों बिथांमोनखौबो आं बरायदों।
दिनै बे सानसे मानियाव जोंखौ बे गोथां इसोरा मोजाङै लाखिबाय आरो दिनैनि बे हाबानि जि गिर्जा बेखौ दैदेनलांनाय मानगोनां जोंनि खुंगिरि आरो खुंगिरिजों लोगोसे जोंनि बेलगुरि मण्डलिनि साफ्रोम आइजोनि मण्डलिनि इयुननि मावथिफोर आरो ख्रिस्ट' बिसाहि साफ्रोम नोंथांमोन आरो सुमापारानिफ्राय सफैनो हानाय मण्डलिनिफ्राय सफैनो हानाय जि खुंगिरिनिफ्राय जेसेबांखिनि आइजोनि इयुथनि साफ्रोम मावथिफोर आरो ख्रिस्ट' बिसाहि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो आइजो गिर्जानि जानानै जोंहा जि दिनैनि जाय बिनानाव हिन्जाव गोदान महरै जोङो लाबोबाय बिथांखौ मोननानै जोङो गोबां गोजोननाय मोन्दों। जोंनि आइजो गिर्जाया बिनि थाखाय जोङो गांसे फालि होनानै बिथांखौ जोङो बरायनो एबा नाजावना लानो हास्थायदों। बेबायदिब्ला बरायनाय हाबाफारिखौ जों बेखिनियावनो दोनथ'नोसै। जों गुबुन नाम्बाराव थांनो 4 नम्बराव दङ मिथिसारनि सम।